कर्नाटक रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावगोन आरो बेनि थाखाय भट साननाया सोलिगासिनो। नाथाय सोर देरहागोन? बबे दोलोआ बांसिन मासि लानो हागोन? बे समाव बयबो हांखुर। कर्नाटक आयेन आफादनि गासै 224 मासिनि बिसायख'थिया थांनाय 10 मे खालारखालि आब्रुथियै खुंफुंजायो। खुंफुंजानाय बे बिसायख'थिनि भट साननाया दा सोलिगासिनो आरो बावैनो बिनि फिथाइखौ फोसावनाय जासिगोन। बिसायख'थिनि सिगां कर्नाटक रायजोआव बिजेपिनि सरकार दंमोन। नाथाय बे खेबाव बिजेपि दोलोआनो सरकाराव फिन थाफिनगोन ना? सुलुंनि बादिब्ला फारसेथिं कंग्रेस दोलोखौ बे समाव गोजौसिन थाखोआव आवग्रिनो हानायखौ नुनो मोन्दों। थारैनो कर्नाटक रायजोखौ देरहानानै सोर सामलायगोन बेखौ जोबथा फिथाइ फोसावखांनायनि उनावसो मिथिसिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।